बयखौबो आखाइ खबनो खावलायबाय। आं खोनायो खोमसि हर गेजेराव दुखुथिया हाफिसा दावगाबनाय दिखार नांहाब नांहाब हांमा सुरहाब मानिबा देंखो बोयो आय' आंबो सोमोनाङो उदां बोथोरनि बेलासि समाव सुदेम बार बारनाय गोजोनलायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव। आं खोनायो खोमसि हर गेजेराव दुखुथिया हाफिसा दावगाबनाय दिखार नांहाब नांहाब हांमा सुरहाब मानिबा देंखो बोयो आय' आंबो सोमोनाङो उदां बोथोरनि बेलासि समाव सुदेम बार बारनाय गोजोनलायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव। अखानाय सिमाङाव नुयो आं दाबो नोंनि हायना महर अराय समाव खोनायो आं दाबो नोंनि गोदै गारां उदां बोथोरनि बेलासि समाव सुदेम बार बारनाय गोजोनलायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव। गोसोनि मालाया लरहाय लांबाय नोंखौ गारबोनायाव बिखाया गावो सहायनो हायैयाव नोंखौ गारबोनायाव उदां बोथोरनि बेलासि समाव सुदेम बार बारनाय गोजोनलायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव। आं खोनायो खोमसि हर गेजेराव दुखुथिया हाफिसा दावगाबनाय दिखार नांहाब नांहाब हांमा सुरहाब मानिबा देंखो बोयो आय' आंबो सोमोनाङो उदां बोथोरनि बेलासि समाव सुदेम बार बारनाय
Get the tip.